बेलेके हामबाय जों तिनि राय बिसिनि राय साका गामियाव कायसा नखला पान्डानि बिसिंतै जों तिनि बहायनाहाय बीजेपी तै पदेपर पार्टीनि जों बाक्सा तिप्रा मथाव कदाल फायबायखा आमर जतवै 12 फेमिलिनि 35 भोटार तिनि जों बाक्सा नखला पान्डानि बिसिंतै फाय कदाल फायखायसे बरक लाइथांनै जरा प्राय आस्ते बसर कासाकासिनो बीजेपी वाखा फुरजाक दंमाने बीजेपी सबका साथ सबका विकास नै बेलायनो गाहाम मोननाय हनै दंमाने सिनि एमएलए साहब ब्रह्मगोनां रामपद जमतियानि दैदुलमाबाय दंमाने फियाबा 8 बसर कावैबो ताबु जरा नुखुंवा मुंसा हामारे करै हायखेबै दफाबो हामारे करै नुखुंबो हामारे करै अमनो बेलायनो बर' वाना जालायखा खापुरि मालिया तै फिउचार करै भबिष्यत करै अमने बावैनो बस गांवा चिनि बोबाग्रा फाइ दङ बोबाग्रा जायफोरनि सिमि ताकसुक जरा चिनि जेनेरेशन न हारनानि सारनानि चिनि दफा जाति उन्नयन ते चिनि जातिनि अधिकार न तैबिनि आन्दोलन खाइ दंमोन नुबैनो बोबाग्रा न खाफुर जाबै बोबाग्रा बायनो सामतां नांनो आइहिंगेसि चिनि तिप्रासा हानि मानाय अमनो पैतसा सौइनो जों तिनि जत पालखे सखयबाय कासे बनो जों बाहायनोहाय चिनि बागमा ब्लक कमिटिनि बखातै जों खाकुबुरबाय लामसलायखा चिनि 12 फेमिलिनि 35 भोटानो जों तिनि बाल खायबि खाबाक साखे खातं खौइनो जों कबागै आसाक लायबै जों तिनि अ पान्डानि बिसिंतै ओंलाय मालायखायसे बुसकांगो बाहायनो खाखायबो अ कामेबो तैबो जोंबाय करं तंख बुसकांगो प्रग्रामनि बिसिंतैनो हायनाहाय जोंबाय बासा कदालनाय हायसे हायखेबै उसिनि किला बागमा किला एलाकानि समस्त अंश बीजेपी तंनाय रक जतनो खाबायलाय जाखायसे सकांगो बेलायनो जाथथ खाथथ उंजावै ओंलायमानिनो फैयाबा ताकसुक जरा चिनि एलाकानिबो बहायनो सुदु बीजेपी या चिनि अर जागानि एमएलए बसुदु एमएलए या मन्त्रीबो ओंथांखा हायखेबे ताबक बर्तमानबो कायसा कर्पोरेशननि चेयारमेन तंवानि जराबो बहायनो जों मंसाफानो हामारे माया बने बावैनो एलाकानि समस्त अंश बीजेपी खायतनो जतनो जोंबा जगाजों दं हायनो गामि आमसैनि सि लिडार जोबा जगाजों दङ बसकांगो जत बिसिवनो बीजेपी नि तंनाय रक जतनो सोयबासा कदाल फायनो हायनि कग्रय दं हायसो नबै मानाय बसकांगो तैबो बिसि वाइसनो जों प्रग्राम खायतो आर जागो प्रग्राम ब्रंनो सोयबासा साकदाल फायमेनि जयनि प्रग्राम नबै मानाय हायसे हायखेबि जों तिनो और जागा ताक बेखि खिबुने खायसे 2 बार जों और जयनि प्रग्राम खायसे